खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोनहा बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एबसुआ बिटिआरनि गिदिर रेलिखौ दैदेनो। बड' एकर्ड जागायनायाव गोबाव जानायनि सायाव दिल्ली सोमावसारनायनि बिथांखि। श्रीभूमिनि पाटारकान्दी ओनसोलाव ना हमबाय थानाय समाव मोब्लिब बोजाना सानै सुबुंनि जिउ खहा। गुवाहाटीआव 5.2 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे सानै आइजोखौ हमदों। एपिएससि स्केमनि सायाव खामानि मावनो हायैनि थाखाय गुवाहाटी हाइ कर्टआ आसाम सोरखारनो नटिस होदों। दोलोनि मेलाव कंग्रेस दैदेनगिरिया बांलादेशनि माहारियारि मेथाइ रोजाबनायनि उनाव आसाम सोरखारा नायबिजिरनो बिथोन होदों। DEE आसामआ 10,673 फोरोंगिरिफोरनि थाखाय जर'खा थिसनथाइ फोसावदों। NHMनि मावथिफोरा मोजां बेथन आरो मोनथायनि थाखाय दाबि खालामदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। एबसुआ बिटिआरनि गिदिर रेलिखौ दैदेनो। बड' एकर्ड जागायनायाव गोबाव जानायनि सायाव दिल्ली सोमावसारनायनि बिथांखि। एबसुआ बिटिआरआव गोदान गिदिर रेलिखौ दैदेनो। बड' एकर्डआव गोबाव जानायनि थाखाय दिल्लीनि हेंथा सोमावसारनायनि बिथांखि लादों। अल बड' फरायसा आफाद एबसुआ 2020नि बड' गोरोबथाखौ आबुङै मावफुंनायनि दाबिजों बुधबारखालि बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरआव गिदिर रेलि हाबाफारि लायो। कक्राझाराव एबसुनि रोजा सोद्रोमाफोरा बड'फा चिल्ड्रेन पार्कनिफ्राय माल्टिपार्पज गेलेग्रा फोथारसिम हानजा सुरदों, जेराव मोनसे गिदिर सुबुं गौमा खुंफुंनाय जादों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुङो दि जेब्लासिम बर' गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ आबुङै मावफुंजाया अब्लासिम आफादा जिरायनो हानाय नङा। एबसुआ आरोबाव गोबां सोमावसारनाय 20 नबेम्बराव दिल्लीयाव सेमिनार, 21 नबेम्बराव जन्तर मन्तराव धर्ना होनाय आरो दिसेम्बराव कक्राझाराव मोनसे गिदिर रेलि हाबाफारि लानाय जागोन। चिरां आरो बिश्वनाथ जिल्लायावबो बेबादिनो हानजा सुरनाय जादों। सोमावसारगिरिफोरा मिरु नखर मन्त्रि अमित शाह आरो आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानो गांसे गोसोखांलाइ गथायनानै संबिजिरारि सोदांनाय, हाजो जिल्लाफोराव बर'फोरनो एसटि हाजोनि थाथाय आरो बिटिआरआव उफ्रा गामिफोरखौ सोसननो दाबि खालामो। एबसुआ सरकारखौ बड' मिडियाम फरायसालिफोरखौ हादोरसा खुंथायनि सिङाव लाबोनो हानि मोनथाय होनो आरो बिटिआरनि थाखाय 1,500 कौटि रांनि जौगाखां पेकेज थि खालामनो खावलायो। नैथि खौराङाव दङ। श्रीभूमिनि पाटारकान्दी ओनसोलाव ना हमबाय थानाय समाव मोब्लिब बोजाना सानै सुबुंनि जिउ खहा। 28 अक्ट'बरनि फुंबिलियाव श्रीभूमिनि पाटारकान्दी ओनसोलनि देप्लयाल गामिनि सानै सुबुङा ना हमनायाव मोब्लिब गोहोजों बोजानानै जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंखौ नुरुद्दिन आरो जाफरुल हक होननानै सिनायथिनाय जादों। बिथांमोनहा समबारनि मोनायाव खाथिनि देप्लखरा दै बाहागोआव थांदोंमोन। जेब्ला बिसोर फैफिनो अब्ला गामिनि सुबुंफोरा बिसोरनि गोथै सह'खौ दैयाव गोजावनाय नुयो आरो पाटारकान्दी पुलिस आउटपस्टआव खौरां हरो। गोथै सह'फोरखौ पस्टमर्टेमनि थाखाय श्रीभूमि सिभिल हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। गिबि रिपर्टनिफ्राय मिथिनो मोनो दि बिसोर गोबां मोब्लिबारि लाइननि सोमोन्दोआव फैदोंमोन एबा मोब्लिबारि चार्ज गोनां ना हमग्रा जाल बाहायदोंमोन। बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ। गुवाहाटीआव 5.2 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे सानै आइजोखौ हमदों। पुलिसआ सिग्रोमनायनि गेजेरजों 5.2 किल'ग्राम गान्जा जब्द खालामो आरो ड्राग्स फालांगिरि खालामनायनि सन्देहआव सानै आइजोखौ खायो। हमजानाय आइजोफोरनि मुंखौ चंफुपारा पाटारनि थागिबि रुकिया खातुन आरो रजिया खातुन होननानै मिथिनाय जादों। अपारेशननि समाव पुलिसआ बिसोरनि आखाइनिफ्राय गंनै मबाइल फन आरो 4,320 नगद रांबो बोखांनो हादों।
पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोननाय जादों दि सानैबो गोबाव समनिफ्रायनो निउ मार्केट ओनसोलाव आयेन बेरेखा फेग्रा मुवानि फालांगि खालामगासिनो दंमोन। अजद होनाय बादिब्ला बिथांमोनहा जायगानि बाहायगिरिफोर आरो फिसा फालांगिरिफोरनो फेग्रा मुवा जगायदोंमोन। पुलिसआ केस रेजिस्टार खालामनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ एपीएससी स्केमनि सायाव खामानि मावनो हायैनि थाखाय गुवाहाटी हाइ कर्टआ आसाम सरकारनो नटिस होदों। गोलाव सम सोलिबोनाय आसामनि एपीएससी साख्रि स्केम केसनि सायाव मोनसे गोनां फोरमायथियाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया आसाम सरकारखौ बिथोन होदों दि जुडिशियेल कमिशननि बेसेनफोरखौ गोबां बोसोर बारलांनायनि उनावबो मानो आबुङै मावफुंजायाखै। बिजिरसालिया बेखौबो सोंथि खालामो दि 2013 मायथाइनि एपीएससी आनजादनि गेजेरजों थिसनजानाय थिसनथाइफोरखौ मानो आबुङै बोखारनो हायाखै, जेराव थिसनथाइ बिखान्थियाव जाख्ल'नाय आरो बेले-बेजे जानायखौ रोखायै नुनो मोननाय जादों। नंखाय आदबजों थिसनजानाय गोबां मावख'गिरिफोरनो नटिसबो होनाय जादों। बे हान्जायाव एसीएस अफिसार त्रिदिप राय, नन्दिता हाजरिका, जगदीश ब्रह्म आरो विक्रमादित्य बराजों लोगोसे एपीएस अफिसार नवनीता शर्मा, आसिमा कलिता, ऋतुराज दलय आरो अमृतराज चौधुरी बिथांमोनहाबो दं। गोजौ बिजिरसालिया बुङो दि बिजिरगिरि बिप्लब कुमार शर्मानि दैदेननायाव जुडिशियेल कमिशना बिसोरनि सायख'नायाव हेरफेर, जालसाजि आरो थगायनायनि फोरमान फोसावदोंब्लाबो हादोरसा सोरखारा बैफोर मावख'गिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लायाखै। बिजिरसालिया माखासे रैखाथि गोनां बिजाथिफोरनोबो नटिस दैथायहरदों, जायफोरनि मुंफोरा एसआईटी आरो जुडिशियेल कमिशननि नायबिजिरनायाव थगायनायजों लोब्बा दंब्लाबो दासिमबो साख्रियाव दं। बे केसखौ एपीएससीनि फाइट एगेन्स्ट इनजास्टिस हान्जानि सोद्रोमा मानस प्रतिम बरुवाया होनाय मोनसे पाब्लिक इन्टारेस्ट लिटिगेशन (पीआईएल) नि गेजेरजों बिजिरसालियाव गथायनाय जादों, जाय बे स्किमनि जागायनायनिफ्राय आयेनारि राहा लाबोगासिनो दं। बाथि खौराङाव दङ दोलोनि मेलाव कंग्रेस दैदेनगिरिया बांलादेशनि माहारियारि मेथाइ रोजाबनायनि उनाव आसाम सरकारा नायबिजिरनो बिथोन होदों। भारत हादोरारि कंग्रेस (आईएनसी)नि गागि दैदेनगिरि बिधु भूषण दासआ श्रीभूमि जिल्लायाव जानाय मोनसे दोलोनि मेलाव बांलादेशनि माहारियारि मेथाइ अमर सनार बांलानि मोननै सारि रोजाबनाय भिडिअ भाइरेल जानायनि उनाव राम सरकारा नायबिजिरनायखौ जागायदों। बे जाथाया 27 अक्ट'बर खालि दोलोनि जिल्ला मावख'आव सेवा दलनि मेलाव जादों। हादोरसानि ना फिसिग्रा मन्थ्रि कृष्णेन्दु पल बिथाङा बुङो दि जिल्ला खुंथायखौ नायबिजिरनो बिथोन होनाय जादों आरो दाबिफोरा रोखा जायोब्ला आयेनारि राहा लानो बिथोन होनाय जादों। गुबुन फारसेथिं जायगायारि कंग्रेस दैदेनगिरिया दासखौ रैखा खालामदों। श्रीभूमिनि कंग्रेस आफादगिरि तापस पुरकायस्थआ बुंदों दि बे मोननै सारिया रबीन्द्रनाथ टेगरनि खन्थाइनिफ्राय आरो बे मोनसे हादोर बेरेखा खामानि नङा होनना बुङो। बेजों लोगोसे आसामनि कंग्रेस आफादनि गौरव गगैआ भारतीय जनता पार्टी (बीजेपी)नि सायाव मोनसे गोनांथि गैयै दान्थे-बिदान्थे सोमजिहोनायनि अजद होदों। आसामाव राव, हारिमु आरो सिनायथिखौ लानानै गुबैयै बांला राव रायज्लायग्रा हारिजों सोमोन्दो थानाय सांग्रांथिनि गेजेराव बे दान्थे-बिदान्थे सोमजिदों। द'थि खौराङाव दङ DEE आसामआ 10,673 फोरोंगिरिफोरनि थाखाय जर'खा थिसनथाइ फोसावदों। गुदि सोलोंथाइ बिथोनगिरि DEE आसामआ समग्र शिक्षा आसाम (SSA) बिथांखिनि सिङाव सा 10,673 गाहाय गुदि आरो गोजौ गुदि फोरोंगिरिफोरखौ थिसननो थाखाय जर'खा थिसनथाइ हाबाफारि फोसावदों। 28 अक्ट'बर 2025 आव फोसावनाय फोसावलायाव बुंनाय जादों दि बे थिसनथाइनि थांखिया हादोरसायाव गुदि सोलोंथाइनि गुनखौ बांहोनाय आरो जौगाहोनाय। जाय बिजाथिफोरा SSA नि सिङाव कन्ट्राक्चुएल एबा स्टेटफुल फोरोंगिरि महरै साख्रि मावबाय आरो 30 सेप्तेम्बर 2025 नि गेजेराव खमैबो 3 बोसोर सोलिबाय थानाय साख्रिखौ फोजोबबाय, बिसोरल' एप्लाइ खालामनो हागोन। 8 नबेम्बर 2025 फुंनि 10 रिंगानिफ्राय 30 नबेम्बर 2025 नि हर गेजेरसिम मावख'आरि वेबसाइट dee.assam.gov.in आव अनलाइन आर'ज गाबहरनो हागोन। बेथना रां सिबिथाय रां सोदांनाय नेम 2019 खौ मानिनानै सोलिगोन।
अनलाइन आर'जलाइखौ नाजावनाय जानाय नङा। DEEआ बिनायसाफोरखौ सुबुरुन होदों दि बिजाथिफोरा आपडेट आरो नांगौ जानाय डकुमेन्टफोरनि थाखाय नेमबादियै बेनि मावख'आरि वेबसाइटखौ नायनांगौ। स्निथि खौरांआव दङ NHMनि मावथिफोरा मोजां बेथन आरो मोनथायनि थाखाय दाबि खालामदों। नेशनेल हेल्थ मिशन NHMनि रोजा रोजा सावस्रि मावथिफोरा मैया आसामाव गोबां हेंथा सोमावसारनायखौ जागायदों। साख्रिआवलाफोरा सरासनस्रा सोरखारि मावफारियाफोर बायदि समान बेथन, मुलाम्फा आरो सिबिथायनि मोनथायखौ खावलायनो थाखाय सिट-इनआव बाहागो लादों। सुबुंफोरा दाबि खालामो दि सरकारा गोबाव समनिफ्रायनो बिसोरनि गोलाव समनि जेंनाफोरखौ नोजोर होबोदों। अल राम हेल्थ एन्ड टेकनिकेल वेलफेयार एस'सिएशन AAHTWA सोमावसारनायखौ दैदेनगासिनो दं। बिथांमोननि बेथननि थाखाय सोरखारा पे कमिशननि नेम खान्थिफोरखौ मानिनांगौ होनना दाबि खालामदों। सावस्रि जोथोन मावग्राफोराबो गावसोरनि नखरनि थाखाय पेन्सन, आजिरा मोननाय फान्ड जेरै CPF एबा EPF आरो थैनायनि मुलाम्फाफोरखौबो लुबैयो। दिन्थिफुंगिरिफोरा गावसोरनि अहिंसा नङै धर्नाखौ अब्लासिम सोलिहोबाय थानो थांखि लादों जेब्लासिम बिबानगिरिफोरा बिसोरनि खावलायनायखौ सुफुंनो गनायथि होआ। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।